खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुमाव गोख्रों दान्थे बिदान्थे। नेशनेल बक्सिंआव आसामनि 4 बक्सारा मेडेल देरहादों। तिनसुकियायाव आल्फा उदांनि 2 सोद्रोमा हमदों। मरियनियाव फिसाज्लाया बिमाखौ बुथारदों। आसाम राइफल आरो सिलचर एनआईटिनि बानजायनायाव हाथियार दिन्थिफुंनाय आरो लाइमोनफोरनो फोरोंथाय होनाय मावबादा खुंदों। बाक्सा जिल्ला एबसुआ 7 आरो 8 थाखोनि रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुमा दिनै सानसेनि हाबाफारिजों जालांबाय। गोख्रों दान्थे बिदान्थेनि गेजेरजों दिनै बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुमा जोबलांबाय। मख'नो गोनांदि बिटिसिएलएनि बुंथिगिरि कातिराम बर'नि सामलायनायाव दिनै फुंनि 10 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुमखौ जागायो। मख'नो गोनांदि सानसेनि हाबाफारिजों खुंनाय बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुमाव दिनै गोख्रों दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरनि सोंथि सोंनायखौ लानानै सदनाव गोख्रों दान्थे बिदान्थेया जादों। बबेखानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि आरो सालाकाथि बियाबनि एमएलए देरहासार बसुमतारिया सदनाव दैखांनाय सोंथिफोरखौ लानानै गाहायै दान्थे बिदान्थेया जादों। रिपर्ट बायदिब्ला प्रमद बर' दैदेननाय सरकारा थांनाय समफोराव खुंनाय इन्टार 6 शेड्युल फुटबल टुर्नामेन्ट सुंद'यै ISPL नलेज फेस्टिभेल खुंनायनि बागै हेंथा दोलोनिफ्राय सोंथि सोंदोंमोन। मख'नो गोनांदि ISPL खुंनायनि मुङाव बिटिसि सरकारा सोलोंथाइ बिफाननिफ्राय 32 कौटि रां लाबोनानैसो खेलाखौ खुंदों। बेनि अनगायैबो मिडिया हाउसनो 30,000 रां पेमेन्ट होदों। नाथाय बै मिडिया हाउसनि राइटिं पेडआव 9 लाख रां दिन्थिनानै बिटिसिनिफ्राय रां दिहुननानै जादों होननानै देरहासार बसुमतारिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव गोख्रों अजद होदों। बेनि अनगायैबो बिटिसि सरकारा बायदि मेला खुंनानै बिटिसिनि रांखौ दिहुनना जागासिनो दं होननानैबो देरहासार बसुमतारिया अजद होदों आरो बेनि सायाव नायबिजिरनो थाखायबो दाबि खालामदों। नेशनेल बक्सिंआव आसामनि 4 बक्सारा मेडेल देरहानो हादों। नयदायाव खुंनाय एलिट वुमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआव आसामनि 4 बक्सारा मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 22 दिसेम्बर खालिनिफ्राय नयदायाव खुंनाय एलिट वुमेन्स नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआ मैया बुधबार खालि जोबनानै थांबाय। बे चेम्पियनशिपआव आसामनि 4 बक्सारा मेडेल देरहादों। आसामनि बै 4 बक्सारा जादों फारियै अंकुचिता बर', भाग्यवती कछारी, रुपाली हाजरिका आरो इलरा बरग'हाइ। मख'नो गोनांदि अंकुचिता बर'आ सिलभार मेडेल देरहानायनि अनगायैबो गुबुन 3 बक्सारा ब्रन्ज मेडेल देरहादों। बेजों लोगोसे बिसोर गासैखौबो नेशनेल केम्पनि थाखाय सायख'जायो। तिनसुकिया जिल्लायाव सरकारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद आल्फा उदांनि 2 गोख्रों सोद्रोमाखौ हमनो हादों। बुधबारखालि आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सनि जवानफोरनि टीमा आसाम अरुणाचल सीमायाव थानाय पानेंगाव जथाय अपारेशन खालामनानै आल्फा उदांनि 2 सोद्रोमाखौ हमनो हादों। बबेखानि हमजानाय आल्फा उदांनि 2 सोद्रोमाखौ बिबेक असम आरो मृगेन असम होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बिबेक असम एबा बास्तव फुकना आल्फा उदांनि मेजर रेंकनि सासे सोद्रोमा आरो बियो 2011 मायथाइयावनो उदखारि आफादाव जयेन खालामदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 22 नभेम्बर खालि तिनसुकिया जिल्लानि दिरागाव थानाय आर्मिनि केम्प साखाथियाव ग्रेनेड बेफ्रुनाय जाथायनि उननिफ्रायनो रायजोआव रैखाथिखौ लानानै सोंथि सिखांदों आरो पुलिस बिफाना सेक्युरिटि आरो पेट्रलिंखौबो गोख्रोंसिन खालामदों। मरियनियाव सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय जाथाय। मरियनि पेलेवगुरि खालिया गामिनिफ्राय फिसाज्लाया जोनोमगिरि बिमाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला पेलेवगुरि खालिया गामिनि नवीन बरा मुंनि सुबुङा गावनि जोनोमगिरि बिमा निरु बराखौ खास्रि बिस्रि बुथारदों। नवीन बराया लहानि रडजों बुग्लि बिमाखौ बुथारदों। बुधबारखालि मोनसे फिसा बाथ्राखौनो लानानै बिमाजों नांज्लायो आरो बिमाखौ खास्रि बिस्रि बुथारो।
बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो दिनै देबेरापारा पुलिसा जाथायसालियाव थांनानै दुथां फिसाज्ला नवीन बराखौ एरेस्ट खालामो आरो निरु बरानि गोथै सहखौ बोखांनानै पोस्ट मर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बबेखानि पुलिसनि नायबिजिरनायाव बे बुथारनाय जाथायनि गुबै जाहोना सोराङाव फैगोन होननानै आसा खालामदों। नाथाय जाहोना जियानो जाया मानो फिसाज्लाया बिमाखौ माबोरै बुथारनो हायो बेनि सायाव गोख्रों सोंथि सिखांदों। आसाम राइफल आरो सिलचर एनआईटीनि बानजायनायाव सिलचराव 10 साननि हाबाफारिजों हाथियार दिन्थिफुंनाय आरो लाइमोनफोरनो फोरोंथाय होनाय मावबादा खुंदों। हादरनि आर्मी आरो रैखाथि बिफाननि साननाय हनाय आरो समाज सिबिनायखौ प्रायरिटी होनानै आसाम राइफल आरो सिलचर एनआईटीआ बे हाबाफारिखौ बानजायदों। थांनाय 21 डिसेम्बरनिफ्राय सिलचर एनआईटीनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय हाथियार दिन्थिफुंनाय आरो लाइमोनफोरखौ फोरोंथाय होनायाव गुबुन गुबुन थासारिजों मोगा-मोगि जानायनि आदब खायदा फोरोंनायजों लोगोसे बेयाव बाहागो लानाय सा 650 एनसीसी केडारफोरखौ गुबुन गुबुन हाथियारनि सोलोंथाय होनाय जायो। मख'नो गोनांदि हादर, समाज आरो हारिनि खैफोदनि समाव जाहाथे जायखिजाया थासारियावनो मोगा-मोगि जानो हायो बेनि थाखाय हाथियार सालायनाय, फायार खालामनाय, योग ब्याम, ड्रिलफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आदबफोरखौ फोरोंनाय जायो। AK-47 राइफल, AK-56 राइफल, लाइट मेसिन गान, रकेट लान्चार, गुबुन गोदान हाथियार सालायनायनि सोलोंथायखौ एनसीसी केडारफोरनो होनाय जायो। बबेखानि बे फोरोंथाय बादाया फैगौ 31 डिसेम्बरसिम सोलिगोन होननानै आसाम राइफलनि 3थि बेटेलियननि कमान्डेन्ट आमद चन्दआ सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्ला एबसुनि जोहै खुंफुंजानाय बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद 2023 इं मायथाइनि 1 आरो 8 थाखोनि आनजादनि फिथाइखौ आनजाद सामलाय आफादा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावबाय। बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि सामलायगिरि भारत बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लाय बोसोराव 1 थाखोआव गासै सा 1110 फरायसा आरो थाखो 8 आव गासै सा 995 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो 1 थाखोआव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननानै टप 5 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरा फारियै सेथियाव क्रस्टि लाहारी हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय, नैथियाव अभिजित बर' नेहरू आन्चलिक गोजौ फरायसालिनिफ्राय, थामथियाव तुलसी उजिर बिरगोस्री गर्ल्स एमइ स्कुलनिफ्राय, ब्रैथियाव जुरिथाय बसुमतारी हाथरखि फरायसालि सालबारि, बाथियाव मरमि बसुमतारी जयभद्र हागजेर बड' हाई स्कुल आरो लोगोसे 8 थाखोआव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननानै टप 5 सायख'जानाय फरायसाफोरनि मुङा सेथियाव हिमा ब्रह्म गेरुवा गरखालि शहीद गलक दास एमइ स्कुलनिफ्राय, नैथियाव श्रिया बर' इउएन एकाडेमि मसलपुर, थामथियाव जितु बसुमतारी हाथरखि फरायसालि सालबारि, ब्रैथियाव हास्थाय नार्जारी हिमगिरि बड' मिडियाम हाई स्कुल, बाथियाव अनसुमै गयारी हाथरखि फरायसालि सालबारि, गणेश नार्जारी हिमगिरि बड' मिडियाम हाई स्कुल आरो भाग्य बर' हाथरखि एकाडेमि बरमा, जाय बिथांमोना 1 आरो 8 थाखोनि 5थि मासिखौ मोननो हादों। बिथांमोननो बाक्सा जिल्ला एबसुआ फैगौ 2024 इं मायथाइनि 21 आरो 22 जानुवारियाव खुंजानो गोनां थान्दै जखन्थायाव मान बावनाय जागोन होननानैबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।